एसे भुल गोरोन्थि जादोंबा एसे आंखौ खेमा हरदो राइसमोन, आंबो बारा भिडिअ बनायफेरा बिदि। खुलुमबाय राइस। फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोना, आपडेट लानानै फैलायबाय। जायनाखि बर' सेंग्राफोर नुबानो जात्रा नस्थ' जायो होनना बुंदोंमोन ना, लेथ्रा लेथ्रा नाब्ले नुब्ले होनदोंमोन। थ' बिथांजोआ बुंदोंमोनब्लाबो दिनै निमाहा बिदों। आंनि मिथिनायाव बिथाङा ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखाय बुंदोंमोन आरोना गावनि खुगाजों, नाथाय भाइराल जानो थाखाय बुंदोंमोन। नाथाय बुंब्ला मालाय मा जानो ना, एन्टारटेनमेन्टनि थाखाय मानसिया खुगाजों थैयो मैया आगानजों थैयो होननाय बायदि बाथ्रा जाहैबाय आरोना। थ' बिथांमोनहा दिनै निमाहा बिफिनदों। थ' बिथांनि फिसाया जोनोमाव गुबुन हारिमोनब्लाबो बिनि उनाव बर'जों खांजानाय बर' जाबाय आरोना, बेबायदि बाथ्राया। थ' बिथांमोना दिनै निमाहा बिदों बेफोर बाथ्राखौ लानानैनो। बिनि हौवायाबो बर' गुबै बाथ्रा बुरै गुबै बर' रावखौनो रोङो आरोना, राव रायज्लायनो। थ' बिनि साननाय हनायफ्राबो दा बर'निहैनो दङ, जिहेतु बर'जोंनो खांजानाय ना। दा जों बयबो निमाहा होज्लायनांगोन, जितु सिंनि बाथ्राखौ मिथिबाय जेला, नाथाय खुगाखौ हमथानानै बाथ्रा बुंनायाबो मोनसे गोनां आरोना, साननो गोनां। बेखायनो जों जेखियानो जा रंजानांगौ, नाथाय हमथानायजों आरोना। मा बुङोब्ला मा गोरोन्थि जालांगोन बेखौ जों हमथानानै बुंनांगोन आरोना खौरां बाथ्राफोरखौ। दिनै बिथांमोना गावसिनि खुगाजोंनो निमाहा बिबाय आरोना, खोनासंनानै लादों नोंसोर। आरो बिनि सायाव नोंथांमोना मा बुङो ना? खुलुमबाय मान गोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोन। आं सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय बिनि थाखाय आं नोंसोरनि सेराव खर' गंग्लायै आर'ज गाबबाय। आं बर' हौवाजोंनो जुलि जादों, नाथाय आंनि हौवाया उन्दै समाव खांजानायमोन, बियो असमियासोमोन उन्दैयाव। दा आंनि हौवाया बर' गुबैसो। आं सिगांनि भिडिअआवबो बार बार बुंखादोंमोन। मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो खुलुमहरबाय आं आंनि अननायनिफ्राय। आंनि हिन्जावा जि गोरोन्थि खालामनायमोन, भिडिअ भाइरेल खालामनायमोन बर' हारिखौ रायनाय, आंखौ बेवहाय एसे खेमा होदो राइसमोन। नाथाय आं आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। आं राइसफ्रा जिथु आंखौ बुङोमोन अबावहा कमेन्टआवहा गाज्रिहै, खिन्थु आं आंनि आइया बेवहायनो आं माने एसे दा बर' हिन्जावखौनो हाबा खालामबाय आरोना। बेनिखाय आंहा आंनि बुंनायखिनिया राइस जुदि एसे भुल गोरोन्थि जादोंबा एसे आंखौ खेमा हरदो राइसमोन, आंबो बारा भिडिअ बनायफेरा बिदि। खुलुमबाय राइस। मानो थाखाय निमाहा बिनो गोनां जादों बिसोर ना? थ' गावनि खुगानि थाखाय बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा गाज्रि रावफोरखौ बाहायनायनि थाखायसो निमाहा बिनो गोनां जादों, नङाब्ला आखाइ खबजबनो गोनांथि गैयामोन ना। नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि जाथायनि बागै कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोना बयबो ना। खुगा सालाय दं होननानै जों जानला मोनला बाहायोब्ला बेबायदिनो खैफोदाव गोलैनो नागिरो आरोना, गोबां मानसिफोरजों नासयजानो नागिरो। दिनै बिसोरनि गेजेराव बेबायदिनो जाबाय, खुगानि थाखायनो दिनै बिथांमोना आखाइ खबजबनानै निमाहा बिनो गोनां जादों आरोना। थ' बिसिया बाथ्रा बुंबाय, फिसायाबो थाफानानै निमाहा बिनो गोनां जाबाय दिनै, बेफोरबायदि आरोना। रावबो थाखुमानाय बाथ्राखौ मिथिया जानला मोनला, बेनिखायनो बुंनोबो नाङा आरोना।